लोगोफोर गोबाव सान नोंथांमोन आं इउक्रेन रासिया दावहा बा गुबुन गुबुन साइन्टिफिक टेक्नोलॉजिकल भिडिअ बेबायदि लाबोगासिनो थादों नाथाय फ्रेन्ड्स दिनै आं नोंथांमोननो बर' पलिटिक्सनि सायाव फंनैसो बुंनो लादों। बेवहाय आं नोंथांमोननो जेबो एक्सप्लेनेसन खालामनाय नङा, नोंथांमोननो जास्ट जोंनि सानै गेदेमा लिडारा माबायदि गाव गावनि दान्थे बिदान्थे माने खुगानि दावहा होनना बुङो जायखौ बा बाथ्रानि दावहा, बेबायदि बाथ्रानि दावहा खालामदों बेखौ नोंथांमोना एसे हाइलाइट खालामनो नाजागोन आरो नोंथांमोनखौ सोंगोन नोंथांमोना बेबायदि बाथ्रानि दावहाखौ रियेल होनना सानोना साना? मा गमामायैनो बे रियेल? मा नोंथाङा सोरबा सासेनिखौ बांसिन फोथायो? नोंथाङा कमेन्टआव लिरबानो जाबाय जे बिथां सानैनि मादाव सोर सासेनिया बांसिन कारेक्ट। आरो फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ बेखौ बुंगोन मा जोङो सोरबा राजखान्थि लिडारफोरनि बेबायदि बाथ्रा बुंनायखौ लानानैनो जोङो जुदि खारफानो नागिरोबा मा जोंनि बर' हारिया माबा मोनसे लाब जागोन ना लोगोफोर? बबेखानि राजखान्थि लिडारफोरनि मोनसे कुवालिटिखौ आं नोंथांमोननो खिन्थाखागोन। राजखान्थि लिडारफोरा खुगायाव बुङो मोनसे नाथाय अन्तराव मोनसे, गोरबोआव मोनसे। बिसोरो खुगाजों जाय बाथ्राखौ बुङो रियेलाव बिसोरो बे नङा। ओरैबो जानो हागौ बबेखानि रियेलावनो बिदिबो जानो हागौ खायसे समाव। नाथाय 99% सासे राजखान्थि लिडारा मा खुगायाव जि बुङो बेनो नंजोबाबो जानो हागौ, बेखौनो जों बांसिन नुदों। नाथाय साफा सानै एबनर्मेल थायो, माने एक्सेपसन थायो जे बिथाङा जेरै बुंदो ओरैबो जानो हागौ बा जेरै बुंदो ओरै नङाबो जानो हागौ, बे एक्सेपसन। नाथाय बांसिन समावनो बेबायदि जायो। नाथाय जोंनि साननो गोनां बाथ्राया जाहैबाय बिथांमोना जाबायदि बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामदों बेनिफ्राय जोङो मा डिसिसन लानांगोन बर' हारिनि थाखाय। दिनैनि थासारियाव जोङो माखौ मावोबा नेक्स्ट इलेक्सनाव बबे हान्जाखौ, बबे पार्टिखौ, सोर लिडारखौ देरहायोब्ला बर' हारिया लाब जागोन, बर'नि राव थुनलाइ हारिमु थामोन्था मोन्थाय बा बिटिआर गोजोन गोरोबथानि गासै सर्त बेफोर मावफुंजागोन, बेखौ खिन्थु जों डिसिसन लानांगोन। जायफोर नोंथांमोना फिउचाराव भट होगोन 2024 मायथाइयाव नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ, नोंथांमोना बिथांमोननि लेक्सारखौ बबेबा समाव खोनादों बबेबा समाव मिस खालामदों, नाथाय नोंथांमोना साननैसो बा दान मोनसेनि जि दान्थे बिदान्थे बेखौ नोंथांमोना लाबोनो सानदों। गिबियावनो आं नोंथांमोननो खिन्थागोन हाग्रामा महिलारिया प्रमद बर' बिथांनि सायाव मा मोनसे बाथ्रा बुंदों बा बिथाङा इउपिपिएलनि सायाव मा बुंदों बेखौ नोंथांमोना खिन्थागोन। बिथाङा बुंदों इउपिपिएल माने आबसु एबा एबसु आरो एबसु माने इउपिपिएल। इउपिपिएलआ सरकार सालायाखै, बिटिआरनि एबा बिटिसिनि सरकारखौ सालायाखै। गोसोआव लाखि लोगोफोर, हाग्रामा महिलारिया बिटिआर सोदोबखौ मेनसन खालामा माब्लाबाबो, बिथाङा अरायबो बिटिसिखौनो बुङो। बिथाङा बिटिआरखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामा, गनाया। बिथाङा बिटिसिखौनो बुङो। बेवहाय जोंहा बुंनो गोनां गैया, मानो होनबा येस बे बिटिसिआनो नालाय। बिथाङा बिटिसिखौ इउपिपिएल सरकारा सालायाखै होनना बुंदों, एबसुआसो सालायदों होनना बुंदों, एबा सम सम बुङो एबसु स्टाइलाव सरकार सालायदों होननानै बुङो। बिथाङा बुंदों इउपिपिएलआ नामावल'सो सरकारखौथ' सालायदों एबसुआसो। आरो बेनि फिननाय हिसाबै बेजों गोरोबनाय प्रमद बर' बिथाङा मा जुक्ति होदों, बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मा जुक्ति होदों जे थांनाय 27 बोसोराव हाग्रामा महिलारिया जि सरकार सालायदोंमोन बे सरकारखौ सोर सालायदोंमोन बिथाङासो मिथिगौ एबा इसोरासो मिथिगौ। आंथ' राजखान्थियाव फैनाया 2 बोसोरल'सो जाबाय, नाथाय बे 2 बोसोरावनो माने बिथाङा मा नुखो, बे 2 बोसोरावनो जेनेबा आङो ओरैबायदि डेस्ट्रय खालामबाय बिटिसिखौ हाग्रामा महिलारिनि बायदिबा, बेबायदि स्टाइलाव मोनसे बिथाङा बुंदों। बिदिब्ला नोंथांमोना बे मोननै बाथ्राखौ लानानै कम्पेयार खालाम, सोरनिया राइट। थांनाय 27 बोसोराव सोर मा धरननि राजखान्थि सालायदोंमोन, माबायदि देश सालायदोंमोन। आरो प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, थांनाय 27 बोसोराव माने बिथाङा बुंनाय बायदिब्ला मानसिफोरा बुंनाय सोदों लायोनो, बेबायदि बुंदों बिथाङा, नो हिसाबै बुंदों, गाव बुङाखै डाइरेक्ट, बेलेगखौ बुंदों होननानै बुंदों बिथाङा, प्रमद बर' बिथाङा, जे थांनाय 27 बोसोराव एकनायकत्वबाद माने डिक्टेटरशिप बेबायदि सासन खालामदोंमोन, माने डिक्टेटर हिसाबै खामानि मावदोंमोन। आरो बुंदों बिथाङा लुन्ठन दमन नीति, लुन्ठन नीति, दमन नीति, दम होनाय एबा माने ओरैबायदि बबेबा जायगायाव दावराव दावसि खालामनानै सिरियै उन्दुना थादोंमोन, बेबादि एलिगेसन लागायदों प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ। नोंथाङा बुंदो सोरनिया कारेक्ट, मा एबसुआ सरकार सालायदों ना थांनाय 27 बोसोराव डिक्टेटरशिप सालायदोंमोन हाग्रामा महिलारिया? नोंथांमोना कमेन्टआव लिरदो डिक्टेटरशिपआ मा। जायफोर नोंथांमोना डिक्टेटरशिपनि सोमोन्दै बा एकनायकत्वबादनि सोमोन्दै मोजाङै मिथिया नोंथांमोना खिन्थागोन। डिक्टेटरशिपनि आङो नोंथांमोननो मेरिट्सखौ खिन्थाया, दि मेरिट्सखौ खिन्थागोन। डिक्टेटरशिपआव मा जानाय नोंथांमोना खोनासं। डिक्टेटरशिपआव मा जानो हागौ, सासे मानसिनि गोसोबादि माने आयना सोलिगोन, माने खुगाजों जि बुङो बेबादि जानांगोन,
सोरबा जुदि बै पार्टीनि बै लिडारनि हेंथायै थाङोबा बिखौ गावथारनोबो हागौ फोजोबस्रांनोबो हागौ एबा ओरैबायदि जानो हागौ माने सुबुंनि समाजनि जौगानायनि नामाव रांखौ लानानै फैयो सरकारनिफ्राय बा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय एबा मानसिनिफ्राय टेक्स खाङो आरो बैखौ मा गावनि पकेटावसो थ्रोब थ्रोब सोयो बेनो जाबाय डिक्टेटरशिपनि डिमेरिट आरो माखासे मानसिफोरखौ माने मोनथायनिफ्राय बन्सित खालामो जायफोर सुबुंफोरा मोनथायखौ मोननो गोनांमोन बै मोना जायफोर सुबुङा जायखौ मोननो गोनांमोन बेखौ मोना माने गाव गावनि न'खरनि बाय बाहागिफोराल'सो बै सुबिदाखौ मोनो बेफोर जाबाय डिक्टेटरशिपनि एकना एक्टबादनि मोनफा मोनफा डिमेरिट लाख लाख डिमेरिट्स दङ आरोबाव मा जानो हागौ गुप्त हत्या सोलियो बुथारखानाय सोरबा सोरनिबा हेंथायै बुङोबा जायनि सरकाराव दङ जाय सरकाराव दङ बिनि हेंथायै बुङोबा बेखौ सिरि सिरि खोमायो गावथारो फोजोबस्राङो दम होयो बायदिसिना बिदिब्ला नोंथांमोना मिथिबाय बे मोनसे सेन्टेन्सआ मा बुजायदो बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा बेबायदि बुंदों नाथाय बेसेबां राय बे बाथ्राया मा हाग्रामा महिलारि बिथांनि दिनाव बेबायदि गुप्त हत्या डिक्टेटरशिप दमन नीति सोबख'नाय बा दावराव दावसि जानानै सिरि उन्दुनानै थानाय सोरखौबा माने बेबायदि आलाय सिलाय खालामनाय बा गावनि न'खरनि बाय बाहागिनिल' साखरि होनाय सुबिदाखौ होनाय टिकाखौ चान्स होनाय बा माखासे समाजनि डेभेलपनि रांखौ मा खालामदों गावनि पकेटाव थ्रोब बेबायदि जादोंमोन नामा बिथांमोननि दिनाव नोंथांमोना कमेन्ट खालामदों। नेक्स्ट हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बिटिआरआव बिथाङाथ' बिटिआरखौ होनखाया बिटिसिआव डेभेलपमेन्टआ जिर' जेबो डेभेलप जायाखै जेबो जौगायाखै बबेखानि बिटिआरआ एबा बिटिसिआ जोबस्रांनायनि लामा फारसेसो आवगायलांगासिनो दङ सिगांलांगासिनो दं धंस हबलै गयासे बिथाङा बेबायदि बुंदों माने जोबस्रांनायनि लामा फारसे थांगासिनो थादों आरो बिथाङा बुंबावदों बिटिसिआव असान्ति जोनोम जादों सान्ति गैयै मोनसे थासारि जोनोम जादों आरो बेखौ सान्तिखौ लाबोनो थाखायनोथ' जोङो बेबायदि धरना रेलि धरनाथ' नङा रेलि खालामदों सान्ति रेलि खालामदों बेबायदि बिथाङा बुंदों माने बिटिसिआव असान्ति जोनोम जाबाय इउपिपिएल सरकारनि उनाव बेनिखायनो बिथाङा बुंदों जे सान्ति लाबोनो थाखाय प्रमद बर' हादाव प्रमद बर'खौ गादिनिफ्राय बोख्लायनांगोन नेक्स्ट इलेक्सनाव फेजेननांगौ बेबायदि बिथाङा बुंदों बिथांनि बुंनाया जाबाय मोनसे पलिटिकेल डायलग बेयो बेवहाय जोंहा बुंनो गोनां जेबो गैया माने बेखौ हेंथा होनो गोनांबो मोन्थाय गैया सापर्ट होनो गोनांबो दरकार गैया सापर्टआ जाबाय अन्तरनि बाथ्रा गोरबो सिंनि बाथ्रा जाय जायखौ सापर्ट होयो बेवहाय जोंहा बुंनो गोनां गैया नाथाय बिथाङा माबायदि एलिगेसन लागायदों नोंथांमोना बेखौ आइडिया खालामदो बिथाङा मा बुंनो नाजादों जे बिथाङा बुंदों जे असान्ति जादों डेभेलपमेन्टआ जिर' जादों बिटिसिआव इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव टटेलि पलिटिकेल डायलग मा नोंथांमोना बे पलिटिकेल डायलगखौ रियेल होननानै सानो प्रमद बर' बिथाङा मा बुंदों बिजों गोरोबफ्लेनाय बा बिनि एन्सार हिसाबै मोनसे मोननै बिथाङाबोथ' बुंदों नाथाय बिथाङा मा बुंदों प्रमद बर' बिथाङा बुंदों मा थांनाय 17 बोसोराव माखासे बुथारग्लुंनाय जादोंमोन थैलायनाय जादोंमोन रायट जादोंमोन दावराव दावसि जादोंमोन बै समाव बै गोहोआव थानाय सुबुंफोरा उन्दुनानै दंमोन आरो दा बिटिसिआव बा बरलेण्ड रायजोआव मा सान्ति फैबाय आरो सान्ति फैनाय समावसो सान्तिनि रेलि बे बोरै जानांगौ बिथाङा बेखौ बुंनानै मिनिदों प्रमद बर' बिथाङा बुंदों जे सान्ति फैनायनि उनाव सान्तिनि रेलि बेयो जेबो ओंथि गैया बे मिनिंलेस थांनाय 17 बोसोराव जाबादि दावराव दावसि जादोंमोन नङा होमबा बैबादि जाथाय जानाय समाव मानो उन्दुनानै दंमोन बेबादि कुइसन सोंदों प्रमद बर' बिथाङा स' बेयो पलिटिकेल डायलग ना सामाजिक डायलग ना रियेल डायलग ना मा डायलग ना फिल्मनि डायलग नोंथांमोना कमेन्ट लिरनो दाबाव श्रीरामपुर सिन्डिकेटखौ प्रमद बर' बिथाङासो जाबाय थादों प्रमद बर'आसो जाबाय थादों आरो बिथाङा बुंनो नागिरदों मा 30निफ्राय 40 लाख सानफ्रोमबो प्रमद बर' बिथाङा मोनो माने हाग्रामा महिलारिया मोनसे एलिगेसन लागायनो नागिरदों मा प्रमद बर'आ माने जेब्ला गादियाव फैबाय गादियाव फैनानै बिटिसिआथ' डेभेलप जायाखैसै नाथाय प्रमद बर'नि पकेटआसो मा जाबाय डेभेलप जाबाय माने प्रमद बर' बिथांखौ रां सोबख'ग्रा बेबायदि बुंनो नाजादों जाय हाग्रामा महिलारिखौबो प्रमद बर' बिथाङा मा बुंखो अब्ला हाग्रामा महिलारिया जुदि एसेबां गियान दंमोनबा थांनाय 2 बोसोराव मानो एसेम्ब्लियाव खनसेबो फैयाखै बे बाथ्राया बेसेबां सैथो जों मिथिया प्रमद बर' बिथाङा बुंदों मा हाग्रामा महिलारिया जि दिननिफ्राय इउपिपिएलनि सरकार जादों बै साननिफ्रायनो एसेम्ब्लियाव खनसेबो फैयाखैनो बे जाबाय प्रमद बर' बिथांनि बुंनाय एसेबां गियान थानायमोनबा माने थांनाय 17 बोसोराव बेखिनिखौबो मानो आरजिनो हायाखैसै हाग्रामा महिलारिया जे माब्लाबा समाव इलेक्सनाव जेननानै गावनि पार्टिया जेननानै अपोजिसनावबो थानो गोनां जागोन उल्था हानजायावबो थानो गोनां जागोन बै उल्था हानजायाबोथ' दायित्व दङ बै उल्था हानजायाबो माबा मोनसे सरकारनि गेना गोरोन्थिफोरखौ एसेम्ब्लियाव डाइरेक्ट देखायना होनायाबो दिन्थिना होनायाबो मोनसे कर्तब्य
बे बाथ्राया बबेखानि सैथो जों जेसेबांखिनि राजखान्थि बुजियो जे जाय हानजाया जेनदों बै हानजायाबो एसेम्ब्लियाव अरायबो थानांगोन आरो सरकारनि गेना गोरोन्थिफोरखौ दिन्थिनांगोन क्रिटिसाइज खालामनांगोन जे आमुगा गोरोन्थि जादों ओरैसो जानांगोन बायदि जानांगौमोन ओरै जानांगौमोन बेबायदि क्रिटिसाइज खालामनो थाखायबो थानांगौ मेन लिडार हिसाबै थानांगौ बिथाङा बाखि जिएम बिथांमोनाथ' एमसिएलए बिथांमोना निश्चय थायो नाथाय हाग्रामा महिलारिया थांनाय 2 बोसोराव खनसेबो थायाखैनो अब्ला फिउचाराव थागोन ना थाया बेखौथ' मिथिया स' बिथाङा थानांगौमोन बेबायदि प्रमद बर' बिथांनि बुंनाय नोंथांमोना कमेन्टआव लिर मा हाग्रामा महिलारिया दिनैसिम एसेम्ब्लियाव थायाखै एबा बिथाङा थायैनि जाहोना मा आरो नोंथांमोना बेखौ बुं बिथाङा थानांगौमोन ना नाङामोन नोंथांमोना मिथिगौ पार्लियामेन्टनि बाथ्रा मिथिगौ जोंनि बिधान सभानि बाथ्राखौ मिथिगौ बेफोरावथ' जेननाय हानजानि लिडारफोराबो थायो नङा होमबा नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 2 बोसोराव थामारदोंना थामाराखै बेनि नलेजआ आंनियाव गैया नाथाय थानाया दरकार नंगौना नङा आरो मोनसे जेननाय हानजाया सरकाराव थानाय पार्टिखौ बा सरकारनि सुबुंफोरखौ मा क्रिटिसाइज खालामनो जुदि हायाबा बै हादोरा माब्लाबाबो डेभेलप जानो हाया बे बाथ्राखौ नोंथाङा फोथायना फोथाया बाहेराव फैनानै बायदिसिना दान्थे बिदान्थे राजखान्थि पलिटिकेल लेक्सार डायलग होनाया बिथांमोननि मोनसे नेचार बा बिथांमोननि मोनसे सिस्टेम माने फिउचाराव राजखान्थि देरहानायनि बाथ्रा दं इलेक्सनाव देरहानायनि बाथ्रा दं नाथाय हादर सालायनो थाखाय सरकारावल' थानाया हादरखौ सालायनो हाया बेबादिबाथ' बियो माने कमिउनिस्ट टाइपनि सरकार जागोन बा एकनायकबाद बादिसो जाहैगोन नङा होमबा मानो होनबा प्रमद बर' बिथाङा बेवहाय हारसिं बा प्रमद बर' बिथांनि पार्टिया बा बिथांमोननि सरकारनि सुबुंफोराल'सो बेयाव थायोबा बेथ' माने जास्ट लाइक ए कमिउनिस्ट जागोन नङा होमबा बे उल्था हानजायाबोथ' थानांगोन ना बे बाथ्राखौ नोंथांमोना फोथायना फोथाया कमेन्टआव लिर बिनिखायनो प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा दायित्वहीन निलास माने लाज सरम जेबो गैया बेबायदि बिथाङा बुंदों बिथाङा मात्र रांखौल' सिनायो बिथाङा मात्र गादिखौल' सिनायो माने बिथाङा गादि मोननो थाखायसो बेबायदि सान्तिनि रेलि खालामदों बेबायदि बिथांखौ बुंनो नाजादों दा फ्रेन्ड्स जियानो जाया मानो जोंहा जेबो बुंनो गोनां गैया क्रिटिसाइज खालामनो गोनां गैया जोङो जाबाय साधारन सिभिलियान नङा होमबा जों सिभिलियानफोरा बेफोरखौ इमान एथा साननो गोनां गैया नाथाय नोंथांमोना बेखौ सान बिथांमोना जि डायलग बा तर्क जुद्ध खालामदों बे तर्क जुद्धआव मा जोङो गोजावनो गोनां दङ नामा आरो नोंथांमोना बेखौ जाज खालाम इलेक्सनाव बांद्राय गोबाव गैलिया जे बिथां सानैनि मादाव सोरनि बाथ्राया बांसिन कारेक्ट एबा सोर बांसिन जोंनि बिटिसिखौ मोजांसिनै सामलायनो हागोन सालायनो हागोन नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय आरो बेयाव ओरैबायदि जानो हागौ माब्लाबा जोबोद टेलेन्ट थानाय मानसियाबो हादरखौ मोजाङै सालायनो हायाबो जानो हागौ माब्लाबा खम नलेज थानाय सुबुङाबो मोनसे हादरखौ जोबोर मोजाङै सालायनो हागौ बेबो मोनसे क्राइटेरिया आरो बांसिन समावनो नाथाय जायहा टेलेन्ट गैया बेयो माब्लाबो रायजो राजाखौ हादरखौ मोजाङै सालायनो हाया आरो फ्रेन्ड्स मोनसे क्राइटेरिया जाहैबाय मा कन्डिशन थासारि आबहावा जोंनि हारिया मा स्टेजाव दं नोंथाङा मिथिगौ जोंनि बर' रावा मोनसे ओरैबायदि थासारि फैदों माने जोंनि राव थुनलाइ कालसारा एन्डेन्जार्ड कन्डिशनाव थांगासिनो दङ माने जोबलां गोमालां बेबायदि मोनसे कन्डिशनाव दङ आरो बैबायदि थासारियाव बबे लिडारा बबे हानजाया बा बबे हानजानि मोजां लिडारा जोंनि हादरखौ बासायनो हागोन बेखौ जाज खालामनायनि आइडिया खालामनायनि बेखौ बिजिरनायनि सम सफैबाय लोगोफोर बेनिखायनो जों साननानै नायनांगोन सोरनो भट होयोबा जोंनि समाजा बांसिन दावगानो हागोन बेखौ साननायनि सम जाबाय लोगोफोर नोंथांमोना बेवहाय जेबो हिन्ट्स होआ जेबो आइडिया होआ आं मोनसे पलिटिकेल एनालाइसिससो खालामदों जे राजखान्थि लिडारफोरा बेबायदि तर्क जुद्ध खालामनानै नांलायफाना स' खालामो बिखौ माने गाज्रि जावफ्लायो बिखौ ओरै बुङो ओरै गाज्रि बुङो बे बाथ्राफोराव माखासेया सैथोबो थायो माखासेया असैथोबो थायो आरो बिनि गेजेरावनो थासारिया बबे लिडारखौ नांगौ होननानै बुंदों बेखौबो जों नायनांगोन बे जाबाय सेकेन्ड क्राइटेरिया फार्स्ट क्राइटेरियावथ' थाबायानो एक्सपार्ट आरो एक्सपार्ट नङिनि बाथ्राया आरो सेकेन्ड क्राइटेरिया बेनो आरो थार्ड क्राइटेरियाखौ जों जुदि बुङोबा ओरै बुंनांगोन जोङो दानि जुगाव दानि मुलुगाव मोनसे हारिया हारि हिसाबै थांना थानो गोनांबा जों मा खालामनांगोन माबायदि सोरखौ सायख'योबा जोंनि हारिया फिउचाराव आरोबाव गोलाव सम जोरनानै थाबावनो हागोन हारि हिसाबै आरो गुबुन जौगानाय हारिफोरखौ जोंखौ गाख्रेबनो नागिरनाय हारिफोरखौ फेजेननो हागोन बेखौबो नायनांगोन आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना बेखौबो नाय जुदि मोननैबो हानजाया ज' जायोबा जोंनि हारिनि थाखाय मा लाब जागोन पलिटिकेलि मा लाब जागोन नोंथांमोना बेखौ कमेन्टआव लिरो आरो फ्रेन्ड्स आरो बेखौ बुंगोन आं जोंनि सुबुंफोरा गोबाव सम जानला मानला भट होबोबाय जों भटखौनो मोजाङै होनो रोङा नाथाय जोंनि हारिया
जोबोर सानै हयै भट होनायनि सम सफैबाय। आरो फ्रेन्ड्स, हाग्रामा महिलारिया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे दिपेन बर'आ सोर आं सिनाया। बेनि ओंथिया मा? राजखान्थि हिसाबै बेनि ओंथिया मा? नोंथांमोना कमेन्ट लिर। नोंथाङा दिपेन बर'खौ सिनाया होननायाथ' टटेलि मिसा, नङा होमबा? मा हिसाबै सिनाया बेखौ नोंथांमोना आइडिया खालाम। बिथाङाथ' आसलाव सिनायो बिथांखौ, नङा होमबा? बिथांखौथ' सिनायखायो। नाथाय मा जाहोननि थाखाय राजखान्थि लिडारफोरा बेबायदि बाथ्राखौ बुङो? मा जाहोनाव बुङो? बिनि ओंथिया आंनि बादिबा ओरैबायदि मोनसे, नोंथांमोनाबो लिरबानो जाबाय जे दिपेन बर'आ सोर? बियो आंनि थाखाय जेबो मेटार खालामा, बियो आंखौ जेबो एफेक्ट खालामनो हाया, आंनि पलिटिकेल केरियाराव जेबो गोहोम खोलैनो हाया, बेबायदि स्टाइलनि आरो मोनसे नेग्लेक्ट मुगैनाय बेबायदि स्टाइलनि मोनसे बाथ्रा जायो। बबेखानि बेबायदि बबेबा आफादनि लिडारखौ मुगैनाया खिन्थु साफ्रोम राजखान्थि लिडारनि माने मोनसे गुन जानाङा। राजखान्थि लिडारफोरा माब्लाबाबो बबेबा बर' हारिनि बा जातिनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ माब्लाबा बेबायदि गावजों नेग्लेक्ट खालामनाया मोजां नङा। बेखौ खिन्थु आं डाइरेक्ट बुंगोन, आंनि नोजोराव बे गोरोन्थि। नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिर। सिनाया सोदोबखौ बुंनाया जोंनि हारिनि थाखायनो अपमान होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिर। थेंक इउ।